पहिला आणि YouTube channelनि बिसिंथाय सादिखौनो लामसावो हामबाय लाय आंनि सुमं बास्केनि मोसमने हारायके नों पहिलागा नों dikon tabo kaitona mane dikon ang dahani sakango nung tama don mokai thai aja arna kata jona sapai skuru bisai ngara mahlai tanai ne angwan teman nini khusai हामबाय रबो जोंनि गोथां काप्लाय गायदोंनो फाइ मानजा फैनाय जोंनि इउटुब बाथना मेला हामबाय जोंनि नों सोंमानि बागै नों सहा आगे दाबा दरमना खायदों अब येरिबा हामबाय आं सानानि मस्थ माने आराय आं आगे खृष्टान हाबजाव फुवा आं सनातन खायो जोंनि बाबा ससय जोंथ' सनातन खाय फायो आफ्रो आं प्राय 2000 सनथरनि माने सनातन खाय फायफिले आलाय आं 2007 পর্যন্ত 7-8 পর্যন্ত आं सनातन खायो आंनि जीवन दरिया आं तीनटा धर्मना आं सलायहा प्रथम आं बाबा ससय सुसुनि परिवर्तन सनातन खायना सनातन खायहा आबुनि परे आं हिंदू खायहा सादिखौनि थनिया बने खिसा सांबां यो ब्राउस या फातong mana aja हिंदू आलाय बबनाहान सनातन है बबना नों सनातननि सिगां सायखना रायगोन दा हामबाय सिनि सनातननि नियम नीति हलाय आगेनि जिनि तंमं सामं सनातननि हला आरायसे जों जे सनातन खायनाय र आं जत धर्मनो गाहाम होननाय बांसिन किन्तु जत धर्मबो गाहामसे किन्तु हामगैया दो यानबो हामजे हाममानि मैया जत धर्म गाहाम खायफानो आं जे सनातन खाय फायफु जे नकमानि ससय सुसु बाबा आबो सायखिलांमानि आं दाबोबो नुमानि हलाय सनातननि हलाय माताय ताय बेसिबां बंनि हलाय एमन दिसा हलाय बंनि माताय सिदो सनातन रखनि कालचार बा नियम नीति हलाय माताय रहो ब हलाय जेबन गरया पूजा बसर बिसि पायथाक yang बैसाग मासे फेलाय ब गरया खाय पूजा खालायो हलाय आबनि परियो तुयो तग्रागो आबनि परियो नक्सुमा निनि माइनुमा हलाय बलम बुरासा निनि लाइरां हाला बुरिसिनि र जेबा जेफा ताननाय सुनाय बुथै बलि रनाय बनो सनातन जिनि कालचार द्रिया अच्छा सादिखौन हलाय सनातननि असर सनातननि आरो किसा तंदे सनातननि जे नियम नीति हलाय बसिद्रियो कुनो खालि जिनो बातासा एमन दिसा नायया सुदु एमन तानानै सुनानै रानानै आराय दिसा फैले बुथैबाय सामो आबनि बागै जों आगे साराय फुरक जे सनातन तंनाय रक ताबो खाय दङ दिनै साराय जखन आसायहा बमानि अबिसिंनि आसायै सिबिनि फुरु हराय हलाय बा सालो फाबो ब आसाय हलाय तुयो थाङै ब आबोर सुनाय आबोर सुमनि परेसे दिनै आबोर गायथा माने कथार हाफिले अबहाय खाय सामं खायो आंबो आगे सनातन तंफुओ गाबांमा माताय रजा तुयो तोराजा अल्लाह व साराय रखनि आबोर सुजा अबहाय खाय गाबांमा आं सामं खाय जाफिले पाछन नंबो असाय आंबो असाय हुजा अच्छा असाय हुजा ताबो फना आं माने दङ से तुयो तोरानानै हलाय आं गाबांमा असाय खायगिया सिबोलाय तामानि माहान तुयो तोरानानै हलाय aha बै हिमानले amati bukla sira jaksa indini kama tini sal kama mane seba khlai bokti khlai yani da khlai sani ri khlai arai hnai o buthi ka hambai balai ka hambai samung ka hambai tini bakhan ka hambai nana saro kharo arai hnai park pot nai rakhle
आरायखलाय बोहलाय बा सनातननि लाइन बफां तमा कुनु माताय हलाय बफांद्रिय तिलाङै उजारगा माने तौरागा माने जुगा जुगि जुगा जुगा टिप्रासारकनि टिप्रा सरकनि हलाय सिर हलाय तमाहन पारफोर नायै तिनि bolong matai rokno rwgui tini nok nokko kroksa hamjai tongha abono thingnai rwgui bol bofang yapang thangui bura sarokno thaidi kabangma arai matai rok rokle sanaton ekpore जों खोनानो हिन्दु होनमाने हादाय बबनो होन हिन्दु दिगरनि जों खोनानो दा हामबाय हिन्दु हाला रायसे हिन्दुनि रुल हलाय बंने टोटले तानथाय सुथाय बोथै बाखानबाय बने ग्रै बहा बनि हिन्दु रकनि समाज नीति हलाय तमन थालिक जिनिक बातासा मुंडो अबहायसे बने हला हिन्दु समाजनिबो आं 2007-8 नि सिनि आं जे सुरख्लाय गीता हयते परे हा गीता परे जा गीता आं जे समय 2013 ग्रे आं बाप्तिस्ला आ समय आं गीतानो आं सादरन के याफारि हमने खिलखिजे ना माने याफारि जरा आव खाइनार सादुरा बैरागी आवरं ना बंना रिहा लाय जे हिन्दु रकनि हला बकनि हलाय बेसेबां उपबास माने एकादशी द्वादशी त्रयोदशी जन्म अष्टमी शुद्ध अष्टमी से बकनि हलाय अबनि बागै बकनि मेन अष्टमी सयन उथान पार्श्व बकनि नाव हलाय बेसेबां बकनि हलाय उपबास अबनि बागै जों हिन्दु रकनो नुवो बेसेबां बकलाय तमाहन दान बमा बफा थेलायबो बक दान खाय माने भूमिदान हलाय भूमिदान हलाय गाबिदान सन्नदान वस्त्रदान माहाय खायै दान खायो अबनि बागै हिन्दु रकनि हलाय दाननि बेसेबां आव खले बमा बफानि बागै दान खाय हला हिन्दु रकनि असबिन आरो तो रक खादि है हिन्दु रकनि हलाय जे गाबिदान भूमिदान वस्त्रदान अन्नदान दान नेता आव खले बकनि हलाय आखलाय खलायै हिन्दु रकनि हलाय पूजा खलाय फैले बंनि द्रे टोटले तानानि सुनानि बोथैबाय ini थैनि सोमोन्दै करेक्टिरा अब ते रन त सादि कनि मिनि जाना मते परे आ जे नं माने ना फ्राय बयनि बसं रंनि थानि सिखा नुजाबना वनसारा अरे र सादा बुबि ना तमासिन बना अरे हिना सादा बक माने kata sirak lagi ada जों सनातन बाय हिन्दुनि बसना हिन्दुनि आरो किसा साथायला आराय आं जे हिन्दु दंमाने फैले आं जे गीतानो स्टार खलेहा गीता दरे एमन कररक सजाक एमन मूल्यवान कररक सजाक फैले गीता दरे हलाय तमहन साथिक राजसिक तामसिक हलाय सटक रजक तमक गुण अबहाय कररक सजाक हलाय बना एकटा व्याख्या खलेनि हलाय बराय साथिक राजसिक तामसिक साथिक क्षेत्र राजसिक क्षेत्र तामसिक क्षेत्र नब्बे क्षेत्र दरे तो अब एकटा गीतानि मेन आव फलेबो वयन फलेबो हलाय साथिक माने हलाय मनु एमन गाहाम खला तंनाय आबन हलाय साथिक राजसिक हलाय राजसिक क्षेत्र हलाय बो हलाय जेमन अब राज क्षेत्र बा तमहन राज नि आइन फले आव पॉलिटिकल रकनि आइन रक फलेबो हलाय राजसिक क्षेत्र हलाय अबंमा आराय फले हलाय तामसिक क्षेत्र हलाय जेमन काटा सिरा खलायनाय
lain tamaham bot pret puja runai simalung runai bonana tamasik khetre sati rajasik tamasik sotok rojok tomogun boha gitani gitani men halai gita parkheni halai gitani mantro manai Ganga Gita Savitri Sita Saitya Prativrata Brahma bole Brahma Vidya Trishinde Mukti Kahini Orai Matra Chitainanda Bhubagini Pranti Nasni Devatre Prananda Tapta Jnana Mandir Hari Bol Are disappear Gita ne uddeshyo Lain video ros lor dia dikon lain terus baca dikit hano lain last digi halai nang kaiton nam manmani bunasang sabai supervisi panai last digi lain nang tu tinta awak layan na don mok layan mana na abo toto lain Hindu Sanatan Hindu Christian ये तीनटा और धर्म रे सबसे किनि बहुत धर्म रे इंटरेस्ट ना हाबा नांगौ Hambai जों जत काहाला kaham haifana janjane borok ni sinne একটা বাখাও একটা ওয়ানসকমা জানে একটা হামজাক মানি ফেলে সবাই যতনো কাহাম হাইফানো জানে জানে একটা এসাক জাক মানি গসেই লামানি বা ওয়ানসক মানি আং যখন 2013 চিনি পারাও কাইতরনি কক থাইপিরখায়া আফ্রো আং বেলাই কে খানাই মানা কাইতরনি কক থাইরকনো বাইবেল नि কক प्रसादरकनो खानाय माना आफ्रो आं साक्ति साक्ति वानसक लाहा दिनै आं बाहाय खलै काइतनो माना हांलाय दिनै जनसुमनि कथमा गाहाम तीनोदायनि सुलपद्रया बेलेके नांजाहा काइतर आसुक संसारना हामजाक मामाय बिनि संग्रे साजालाना रहरखा आ साजालाना पुइतो खायनाय बरावबो कमजाय माथां जाखलायनाय हे बनो रहरखा आबनो बेलेके आं नांजाक माने दिनै तिननिसिनि जों जहन तिननिसिनि जों नायो नालाय दिनै निकोडिम बाय जिसु कक सालायबाय आरो जों बेथाखायनो जों मोखां जागनानै हालाय जिसु स्राय स्रायखाय जिसु सायरो जागदों आसाय फियाखे बेबो सुकुना हा थाइमाय आफ्रो निकोडिम बेलायखे वाला जाहा बाहायखले आसायनाय बाहायखले जों आरो आसायनाय जोंथ' बरक साकरा अंग पाइजा बाहायखले बमानि बखं बिसिङा हाबै आरो बाहायखले आसायनाय आबनो बेलायखे वाला जागमान आफ्रो जिसु ख्रिस्ट तमान साहाबा नबाद बिनि मुसुं तैबो हायै सिबिथ खलानि मुसुं तै आसाय जाके बेबो सुकुना हा थाइमाय खला काथानि आबो बायना ताबो सारा पृथ्वीनि बररक बाप्तिस्म करक फुलिबो बाप्तिस्म माने तैबै फलाबाय बाप्तिस्म माने आबो खायै जे जिसु ख्रिस्ट बाय निकोडिम कक सालायबानि मिसिंतै दिनैया बेलायखे आने खानां जाहा कक थाइरकनो खानावै এই संसार गाबांमा बररक दङ दिनै जिसु ख्रिस्टनि सोमोन्दैनो गाबांमा सायमान पास्टर हाय डिकन हाय गाबांमा दिनै सायमान हायखौनो কিন্তু बाप्तिस लाजायखिया बररक गाबांमा दङ লাই जिसु ख्रिस्ट जे कक सामानि मते हलाय दिनै तैबै फला का थातबाय एया फलाबाय आसाय हलायबो सुकुना हा थानिया आबो हे कौरक सदाक आबोनि बागै जों जे आं टेंसमा तीनोदायनि सुलपद्र आसुक हामजाक मानिस काइतर आसुक संसारना हामजाक माने संसार ना दिनै बफां वाफां तिङा दैज्लां तक्सा तमलिकनो सो हामजाक मानिया बरक मनिसनो से हामजाक माने आसुक के हामजाक माने आसुक के नि सामाने एमन करक एमन गया आबोनि बागै काइतर आसुक के संसारना हामजाक माने बाय बिनि संग्रे साजालाना रहरखा आ साजालाना पुइतो खायना बरक से माथां जाखलायनाय आबोनि बाय बेलायखे आं आंनि बाखाव सेरेख्लाय बिराद आं खाव नांजाहा दिनै যত দুর্মন্ত্রীব মাথাं जाखनाय दङ हायफाना आनि नांमानि जो आं मानसिफोरा काइटन मानमानि गथायबो आसंना अंलाय ना माने जों भिडिअ बायथा भाइरेल लाइसियाना
सबसे তিনটা ধর্মদ্রে सबसे nang tabungni je tabung nang বর্তমানে মানে কেন বননা ইম্পর্টেন্ট নং জানা লাই তো Ito. খবরনা ang azuga ko sa cross na muso na di iha di kontate bo tabo agini dot moni je ha hoi mani ra ni gita ramoyan ni kahini ra tabo mugusto to keu boro ini yang thanglai poloi butha কিন্তু ini সাদিকন tabo mugusto to ha কিন্তু o jaga jara sini video na nai tong nai rok na koina muso basana muso কোনো ইহানি ধর্মনা সংস্কৃতি tabok thaimaniya ইহানি ধর্মনা মানে बेथायाबो होनमानिया जोंखौ बे कगनास खालामनानैसो ओमफ्राय जों भिडिअ भाइरेलाइजेसन दिगोन ओमफ्राय भिडिअबो दा लयबो थाबा ओमफ्राय नों आंनि भिडिअ द्रैया कगथाखौ मुं फाइर माने गलायनो हामबाय मारो हामबाय दा Hamba.